इउपिपिएल सरकाराथ' खालि डायलगल' मारिनाय प्रमद बर'नि जि नेतृत्वआव जि सरकार खालि थगायनायनि बादै गैया दिनै कंग्रेस दलनि नेतृत्वआवनो बिटिसिआ बिटिसि जानानै फैदोंमोन 2003 मायथाइयाव बिटिसिआ सोरनि समाव जादों बे समाव आसामाव कंग्रेसनि सरकार कंग्रेसआ जुदि बिरोधिता खालामोमोनबा दिनै बिटिसि जागौमोन नामा इउपिपिएलआथ' दिनै 4 नम्बरावसो दं बेयाव 4 नम्बराव दङ इउपिपिएलआ 4 नम्बराव थागोन आरो जोंनि खाथियाव जोङो धनस्री समष्टि हिसाबै 7,000नि बारा भट लानानै जों बांसिन देरहागोन बिजेपिआ खालि थगायनानै जानाय थगायनायनि बादै बिथांमोना जेबो गैया गिदिर गिदिर लेक्सार होगोन खामानियाव जेबो गैया इउपिपिएल सरकाराथ' खालि डायलगल' मारिनाय प्रमद बर'नि जि नेतृत्वआव जि सरकार खालि थगायनायनि बादै गैया खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो धनस्रील' नङा बिटिसिनि 40टा समष्टियाव जों 40टा समष्टियावबो कंग्रेस दला बिजाथि थिसनगोन धनस्री समष्टि हिसाबै माबायदि आसा खालामदों सार धनस्रीयावथ' जों स्पष्ट जों देरहानानै दङ धनस्रीयाव जोङो स्पष्ट देरहानानै दङ आरो बिटिसियावनो जोङो बयनिख्रुइ बांसिन जोंनो सिट देरहागोन आरो जोंनिफ्राय आरो गुबुन बांसिन देरहाग्रा खुनु राजनीतिक दलानो गैया रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों रायजो राजाफ्राथ' जोंखौ बिराद अनसायदों बर' हारसा बेंगलि आदिबासि नेपालि मुसलमान गासैबो जाथि जनगोष्ठीनि मानसि गासै धोरोमनि मानसिफ्रानो जोंखौ अनसायदों गहपुरनि रायजोफ्रा गिबि खेब बिटिआरआव भट होनो मोनगोन बिनि सायाव सारा मा बुङो जोङो कंग्रेस दलनिफ्राय नोंथांमोननि बे गहपुर ओनसोलनि गहपुर हालामनि रायजो राजाफोरखौ जों बरायदों बिटिआर हालामाव फैनायनि थाखाय आरो बे हिसाबै बिथांमोना जोंखौ खावलायनाय लेखायै जोङो फैदों आरो कंग्रेस दलनि गोबां कर्मि दं जोंहा बेयाव बुथ कमिटि दंखाजोबो मण्डल कमिटि दङ गासैबो कमिटि दं आरो जोङो बे गहपुर हालामाव जोङो गुबुन दलनिफ्रायबो इउपिपिएल आरो बिपिएफनिफ्राय आरो बिजेपिनिफ्रायबो जों बांसिन भट मोनगोन होननानै जों आसा खालामदों हान्जाखौ फेक्टर होनना सानो नामा सार दिनैनि समाव बेयावथ' धनस्रीयावथ' फेक्टर गैया कंग्रेसआनो मेन इउपिपिएलफोराव हाबनायावहाय कंग्रेसबाबो गुबुन दोलोनि बेयाव भट बिफैनो मोन्थाय गैया होननानै बुंदों मा होनो सारा भट मोन्थायनि गैया बेथ' गणतन्त्रनि नियमाव थाङाखै दिनै कंग्रेस दलनि नेतृत्वआवनो बिटिसि जानानै फैदोंमोन 2003 मायथाइयाव बिटिसिआ सोरनि समाव जादों बे समाव आसामाव कंग्रेसनि सरकार कंग्रेसआ जुदि बिरोधिता खालामोमोनबा दिनै बिटिसि जागौमोन नामा बे समाव रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो जे रायजो राजाफ्रा दिनै कंग्रेसखौ गनायनानै लादों बे हिसाबै गासै बर' रायजो राजा आरो धनस्री समष्टि आरो बिटिसि बासिया दिनै कंग्रेसखौ नाजावनानै लागोन आरो कंग्रेसनि नेतृत्वआवनो बिटिआरआव सरकार दानाय जागोन गहपुर हालामनि रायजोफोरा बिटिआरखौ इउपिपिएल गभर्नमेन्टआ दाफैदों होननानै इउपिपिएलआव गोबां मानसिफ्रा सापर्ट खालामगोन बायदिखौ नुदों सारा बेबायदियाव मा नोजोर होदों इउपिपिएलआथ' दिनै 4 नम्बरावसो दं बेयाव 4 नम्बराव दङ बेवहाय इउपिपिएलआ 4 नम्बराव थागोन आरो जोंनि खाथियाव जोङो धनस्री समष्टि हिसाबै 7,000नि बारा भट लानानै जों बांसिन देरहागोन गहपुर हालामा 534 मुंख्लंफोर दङ सारमोना गभर्नमेन्ट जाखांनायनि उनाव मुंख्लंफोरनि न'खरखौ मा खालामनो सानदों बे खोथाखौनो जोङो नै एसे सिगांहाय जोङो मोनसे मिटिं जादोंमोन कंग्रेस दलनि बे मिटिङाव जोङो रायलायलायदों जे जोङो आंबो सासे एबसुनि मोनसे समाव जों दैदेनगिरिमोन आरो एबसुनि दैदेनगिरि हिसाबै दिनैहाय जोंनि जाय दैदेनगिरिफोर बिथांमोना आन्दलनकारि बिथांमोना दिनै मुंख्लंफोरखौ जेरैबायदि सनमान होनांगौ बे सनमान होनायखौ नुवाखै दिनै 500निबो बारा बे ओनसोलाव मुंख्लं जाबाय दिनै बे मुंख्लंनि नामाव दिनै मा मावखो जोंथ' जेबो मावनाय नुवाखै जोङो कंग्रेस दल फैयोबा जोङो साफ्रोमबो बे ओनसोलनि मुंख्लंफोरनि थाखाय जों मोनसे मान बावनायजों लोगोसे मोजां मोनसे खामानि मावलांगोन होननानै जोंहा मोनसे आसा खालामनाय जादों लामा सामा गोबां गाज्रि आरो गोबां माखासे फरायसालिफ्रा बेनसार जानानै दं आरो गोबां माखासे खामानि मावनांगौ दं बेखौ मा बुंगोन जोंनि कंग्रेस दला हावरिया दुखिया दलनि थाखायनो जों कंग्रेस दल आरो बे हिसाबै जोङो दुखियाफोरनि थाखाय जों मावगोन गामि ओनसोलनि थाखाय मावगोन आरो बेनो जोंनि उद्देश्य कंग्रेसनिया सिगां कंग्रेसनि समावहाय कन्ट्रलाव हमनानैबाबो केरासिन बायदिसिना मोनजोबोमोन दानि सरकाराव मोननो थाङा माइरंखौनो मोनो माइरंखौबो दाननायखौ जों नुनो मोनो बेनि सायाव मा बुंगोन सारा माइरंखौ होनाया कंग्रेस दलानो होदोंमोन दिनै माइरंखौ एसे सेरबाखुरि होयोब्लाबो दिनैहाय केरासिन होआ सिनि होआ बिजेपिआ खालि थगायनानै जानाय थगायनायनि बादै बिथांमोना जेबो गैया गिदिर लेक्सार होगोन खामानियाव जेबो गैया जिउ बावदोंमोन बिथांमोननि थाखाय 5 लाख होगोन दा बेवहाय बे 5 लाखखौ होनायखौ नुनो मोनाखै खम होनायखौ नुनो मोनदों मा बुंगोन सारा इउपिपिएल सरकाराथ' खालि डायलगल' मारिनाय
प्रमद बर'नि जि नेतृत्वआव जि सरकार खालि थगायनायनि बादै गैया बिथांमोना जेब्ला सरकाराव फैदोंमोन फैनायनि सिगां मा बुंदोंमोन जोङो न'खरफ्रोमबो हानि समस्याखौ जों समाधान खालामनो हागोन हानि पाट्टा होनाय जागोन दिनै जोङो मुंख्लंफोरनो मान बावनाय जागोन दिनै मुंख्लंफोरखौ बिथांमोना मान होआखै दिनै गोरिब गुन्द्राफ्रा जोंहा मैगं थाइगं फाननानै जानाय बर' हिन्जावफोर बर' बिदिनो गोरिब गुन्द्राफ्रा बिदि मावनानै जानाय दंमोन बिथांमोननि थाखाय सुबिदा होगोन होनना बुंदोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 खरि रां होगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय बिथांमोनाथ' दिनै माथ्र बुंदों खुगायावल' खिन्थु मावनायाव गैया न'खर न'खर साख्रिया बहा थांखो 75,000 बहा थांखो मुंख्लंफोरखौ मान बावनायनि खोथाया बहा थांखो